बे समाव अनदायगाफोर आङो गोथार इसोरनि बोसोनखौ होनो थाखाय आवगायदों। 2 तिमोथीनि 3 बालाब 1-5 सिरियाव जेरै गोथार पौलुसआ 2 तिमोथीनो हरनाय लाइजामनि गेजेरजों बे बोसोना जोंनियाव मा फोरमायदों बेखौ मिथिदो। गोब्राब बोथोरफ्रा जोबनाय दिनफ्राव सफैगोन। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा, थाखाखौ अनग्रा, थिफुथला, दुगा, बासिग्रा, बिमा बिफाखौ मानियै, हामबाय होननाय गैयै, गोथार नङै, अननाय गैयै, बेंग्लायै, बांसावग्रा, गावखौनो हमथानो हायै, दुथां, मोजांफोरखौ अनै, गथायग्रा, सानस्लाबा लाबा मावग्रा, दुबगां जानाय, इसोरनिख्रुइ गाज्रि रंजानायफोरखौ अनसिनग्रा जागोन। बिसोरहा इसोरखौ खुलुमनायनि गुनफोर दं, नाथाय बिनि बोलोखौ बिसोर फोलायो। नोङो बिसोरनिफ्राय एरखेदो। हालेलुया, हालेलुया। अनदायगा गासै फोथायारि आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफोर, जेरै गोथार पौलुसआ जोंनि गावनि इसोरनि अननायजों गोथार जिउनि बोलोजों दिनै जोंनो बे बोसोनखौ जोंनो मा फोरमायदों, जोंखौ दिनै फोरमायो। बेखौ मिथिदो। साफ्रोमबो नोंसोर अनदायग्रा आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफोर, नोंसोरबो मिथिनो गोनां। नैबे जोबनाय बोथोरखौ लानानै जोंनो फोरमायदों। मानो बे बोथोरा आरो गोबाव सम गैलिया। अनदायगाफोर, गोब्राब बोथोरफ्रा जोबनाय दिनफ्रावसो सफैगोन। बे गोब्राब बोथोरफ्रा मा बोथोरफोर? गोब्राब बोथोरफ्रा जायगा जायगा अर खामनाय, जायगा जायगा दैबाना, जायगा जायगा महामारिया, जायगा जायगा बांग्रि, जायगा जायगा आंखाल, गुबुन गुबुन बे जोबनाय बोथोरनि सिगां बेफोर हांखोफ्रा जोंनि जिउआव, जोंनि साखाथियाव नुजाफैगासिनो दं आरो नुजाफैगोन। बेनिखायनो बे गोब्राब बोथोरफ्रा बेखौनो बुङो गोब्राब। जेरै सोरबा जब्राया गोब्राब जायोब्ला, सिरियास जायोब्ला बेखौ गोब्राब होनो। थैहां थैहां जायोब्ला गोब्राब। थिग बिदिनो जोंनि साखाथि फाखाथि बे बोथोरफोरखौ जोङो नुनो मोन्दों। बेनिखायनो बे बोथोरफोरजों जोंखौ मा फोरमायदों? सिरि मोननानै थानो थाखाय। गोब्राब बोथोरफ्रा जोबनाय दिनफ्राव सफैगोन। बे जोबनाय बोथोरा दिनै जोंनि साखाथियाव सफैबाय। अनदायगाफोर, मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा, बे समाव खालि गावखौल' अनग्रा जाबाय। गावखौल' साबसिन सानग्रा, गावनिखौल' नंगौ सानग्रा, गुबुननिखौ मालाबाबो फोथायनो गोब्राब जाबाय। सैथो आरो न्यायखौ मालाबा बिसोर सं दाननो गोसो गैला। अनदायगाफोर, मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा। मानोना जों बयबो गावखौ अनो। मानो? आंबो गावखौ अनो। आं दिनै गाज्रिब्लाबो, आं गाज्रि खामानि मावब्लाबो, आं सिखावब्लाबो, आं गुन्दाब्लाबो, आं पाप मावब्लाबो दिनै आं गावखौ अनो। मानो? अनदायगाफोर, आं गावखौ गाज्रि बुंनानै लाया। आं गावखौनो अनो। सोरबा सुबुङा नोङो बेबायदि मानो गाज्रि मावदों, नों मानो सिखाव खावदों, नों मानो मानसि बुथारदों, बेबायदि होननानै सोरबा सोंखारिबा, सोरबा बानजायोब्ला, बियो जुदि दुखु मोनोब्ला, बियो जुदि उल्था काउन्टार होयोब्ला, बिदिनो मिथिनो मोनो अनदायगाफोर, बियो गावखौल' अनग्रा। बे इसोरखौ अनग्रा नङा। इसोरखौ अनग्राबा बै बानजायनायखौ लानानै बे गावखौ सोदांगौमोन, गावखौ रिनिउल खालामगौमोन। नाथाय बे इसोरखौ अनग्रा नङा, बे गावखौल' अनग्रा। बे जेब्लायबो बे गाज्रिखौनो अनग्रा, पापखौनो अनग्रा। बेखौ फोरमायदों। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा। ओंखायनो बे जोबनाय बोथोराव बेदिखौ जों गोबांसिन सुबुंनि गेजेराव नुनो मोन्दों। जेरै माबायदि अनग्राबा बिसोरो थाखाखौल' बांसिन अनग्रा जाबाय। जेरावबो गासैबो थाखाखौसो बांसिन अनग्रा। धोरोमाव बिसोरो अनदायगा लास्टआव जों फरायना मोनगोन। मानोना बिसोरो इसोरखौ खुलुमनायनि गुनफोर दं। बिसोरो गिर्जा न'आव थाङो, पाप सिखार लायो, कमिउनियन आजावो, न'खरावबो बियो, नबिनाबो लायो, इसोरनि बोसोनखौबो खोन्थायो, खोनासङोबो। बेनो जादों इसोरखौ खुलुमनायनि गुनफोर। जेरै नोंसोर जेरै मोजांथार जिरायनायनि, मोजां खोनासंनाय मोनसे इसोरनिफ्राय मोननाय गुन, मोनसे गिफ्ट। बेबायदिनो जोंनि गेजेरावबो बेबायदि गोबां फोथायारिफोर, आइ आफाफोर बे गुना दङ। नाथाय इसोरनि बोलोखौ बिसोरो फोलायो। बबेजों फोलादों? बै गाज्रि खामानि मावनायफोरजों, बैबायदि पाप मावनायफोरजों। इसोरनि फोथायनाय खुलुमनाया दंब्लाबो, नाथाय बिसोरो इसोरनि अननायखौ, इसोरनि सोमोनांथावखौ बिसोरो गाज्रि मावनायजों बियो फोलायो। बेबायदि मानसिनिफ्राय जोंखौ एरखेनानै थानो थिनदों। नाथाय बिसोरजों लोगो दालाफा,
बिसोरजों लोंनायाव लोगो दालाफा सिखाव खावनायाव लोगो दालाफा गाज्रि नेनायाव लोगो दालाफा बिसोरनि गाज्रि बिसाराव लोगो दालाफा बिसोरनि गाज्रि खामानिफ्राव लोगो दालाफा नंखाय बाथ्रा बुंनानै जोंखौ आन्दायहोनो हागौ धोरोमनि मानसिफोरखौबो होसोनो हागौ बिसोरबायदि मानसिजों नोंसोर लोगो दालाफा होननानै जेरै गोथार पाउलुसा तिमथिनो हरनाय बे लाइजामनि गेजेरजों गांनै लाइजामनि गेजेरजों जोंखौ सांग्रां जाना थानो थिनदों बिसोरो माबायदि थाखाखौ अनग्रा जागोन धोरोमखौ फानगोन गावनि धोरोमखौनो फानगोन गावनि बिदा-फंबायखौ फानगोन गोबांथार दानि राजनितिक बायदिसिना पलिटिक्सआबो जोबनानै थांबाय नाथाय जोबनानै थाङाखै गोबांथार बेबायदिनो जोबनानै थाङाखै राजनितिआबो मोनसे बिस गोनां नाथाय नोंगौ जों साफ्रोमबो बर होनायनि मोन्थाय दं बयबो जोङो नाथाय खायसे खायसे धोरोमखौनो फानदों धोरोमनि मुं लानानै थाखा जादों धोरोमनि मुं लानानै रां खामायदों बेखौनो बुंदों बियो थाखाखौ अनग्रा बे धोरोमखौ अनग्रा नङा खाथि धोरोमखौनो फानदों बेबायदिनो गोबांथार गावनि मन्दिरखौ फानदों बेबायदिनो सोरबा दैदेनगिरिफोरजों लोगो लानानै बेबायदिनो देरहासार जानो थाखाय रां लानानै बेबायदिखौ इसोरा हामजाया आरो बेनिफ्राय एरखेनानै जेरै गोथार पाउलुसा गांनैनि लाइजाम तिमथिफोरनि गेजेरजों बेखौ फोरमायहरदों थाखाखौ अनग्रा थिफुदला गावखौनो गोरों खालामग्राफोर दं बेखौनो थिफुदला जाय थिफुदलाफोरनि ओंथियानो जादों बर'नि राव थिफुदला होनो दुगा एबा गावखौनो गोरों आरो गावखौनो साबसिन गावनि बाथ्राखौ गनायजाथाव बेखौनो थिफुदला दुगा आरो थिफुदला बे मोननैजों रुजुनाफोरबाय दुगा जेब्लायबो मालायनि सिं थानो बायो उन्दै जानो बायो जेब्लायबो मोनफ्रोमबो बाथ्रा गावखौ गोरा दुगा बेबायदि आरो मालायखौ बासिग्रा गोबां निन्दिग्रा बासिग्रा गोबांथार जेरै धोरोमनि हाबा मावग्राफोरखौ बासियो दाब जायगायाव थांना बायदिसिना निन्दियो बेबायदि बासिग्रा नैबे जोबनाय बोथोरा सफैनायाव अन्धगाफोर बिमा बिफाखौबो मानिया गावनि बिमाखौ माबायदि अननांगौमोन गेदेरफोरखौ माबोरै मान होनांगौमोन देरसिनखौ मान होनांगौमोन बेबायदि होनो रोङै गोबां सुबुंफोर जोबनाय बोथोराव जों नुनो मोन्दों अन्धगाफोर बिमा बिफाखौ मान होनो रोङै गावनि बिमाखौ बिमानो गाबज्रिया बिफाखौ बिफानो गाबज्रिया सोरबा बोराय बुरिनानै गाबज्रियो सोरबा बिमा बिफानिफ्राय थाब गुबुन जायो गावनि बिमा बिफाखौ आखाइ होयो गावनि बिमा बिफाखौ जोयो गावनि बिमा बिफाखौ नेवसियो बेबायदिनो जोबनाय बोथोरा बिजोंनो मिथिदों बेनिखायनो अन्धगाफोर हामबायबो होनो रोङा मोजां खामानि मावग्राफोरनिखौ बाख्नायनो रोङा बेबायदि धोरोमनि खामानि मावग्राफोरखौ नाजावनो रोङा गोथार नङै बिसोरो गोथारखौ जेब्लाबो मा गोथारा मा बेखौ सिनायनो रोङा गोथार जिउजों जिउ दानो रोङै अननाय गैयै अन्धगाफोर अननाय गैयै गोबां बे संसाराव अननाय खानाय गैयै दानथारनाय होसोनाय मुगैनाय बुथारनाय जिनाहारि खालामनाय बायदिसिनाफोरजों जिउ दानायफोरखौ जोंनि थाइनै मेगनजों नुदों बेखायनो अननाय गैयै गावजों गाव अनलायनांगौ बेंलायनाय गैयै सासेजों दाय मावदोंब्ला अनलायनानै निमाहा होनांगौमोन बे गैयै गुबुनखौ बांसावग्रा गाज्रि निन्दिग्रा बै जायगायाव बै हाथायाव बै समाजाव बै मण्डलियाव बै गामियाव बेदिनो गुबुन सासेखौ गुबुननि जायगायाव थांनाय मिथिं दावथिं थांनानै सोरबा धोरोमनि खामानि मावग्राफोरखौ सोरबा फादार सिस्टारफोरखौ सोरबा बेबायदिनो नाबिफोरखौ बांसावग्रा बेबायदिनो गोबां जोङो नुनो मोन्दों अन्धगाफोर गावखौनो हमथानो हायैयाव आखाइ दिखांगोन हमथानो हायैयाव बुलायगोन हमथानो हायैयाव बुथारलायगोन हमथानो हायैयाव गाज्रि खामानिखौ मावगोन गावखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव इनाय फाप मावगोन गावखौ हमथानो हायैयाव गाज्रि नोजोर होगोन गाज्रि मबाइल नायगोन सोरजोंबा फापाव गोग्लैगोन गावनि असेनि गाज्रि बेबायदि हाबायाव थांग्रा असे मानसिखौबो सिनाय रोङा बिमाखौबो सिनाय रोङा बिफाखौ सिनाय रोङा गावनि बिबथि बिमाखौ सिनाय रोङा सोमोन्दो गैयै बेबायदि खालामनानै गावखौ हमथानो हायै सुबुंफोर थानो हागौ दुथां मोजांफोरखौ अनै मोजांखौ मा सिनायनो रोङा जेब्लायबो गुबुननो गथायगोन बायदिसिना गथायगोन नंखाय दायावनो बिसार खालामहोगोन अन्धगाफोर नंखाय दायावनो बिसोरो दाय हमहोगोन बेबायदिनो नोंसोर मिथिबाय बावैसो सिगां जानो हागौ छत्तीसगढ़आव जाय सिस्टार सानैखौ नंखाय दाय हमनानै जेलाव गथायबाय बेबायदिनो अन्धगाफोर नैबे बोथोराव जों बेखौ नुनो मोनगोन नोंबो आंबो बेबायदि गथाय जानो हागौ जोबनाय बोथोराव सानथामालाबासो बेबायदिनो मावग्राफोर दं जेब्ला मावखांनायनि उनावहाय जेब्ला आन्जादाव फैयो जेब्ला दुखुआव फैयो जेब्ला बिसाराव फैयो बे उननि साननाया जेबो फिथाइ गैया आं मा मावफ्लांखो आं मा गोरोन्थि मावखो होननानै बे उनाव साननाया जेबो बेनिखायनो मोजां खामानिखौ माबा मोनसे खामानिखौ जोङो मावनाय सिगां गावखौ बिजिरग्रो
मोजां स्टाडि खालामग्रो बिनि उनावसो आखाइ हो सानथाम बाजासो मावग्रा दुबगां जानाय बेफोरबायदि गोबां गावखौनो दुबगां खालामनाय आं बेबायदिनो समाजनि दैदेनगिरि आङो मण्डलनि दैदेनगिरि आङो बेबायदिनो गामिनि दैदेनगिरि आङो गासैनिबो देरसिन बेबायदिनो गावखौ दुबगां खालामनाय माबा मोनसे हान्जाखौ लानानै बबेबा समाजखौ लानानै बेबायदि दुबगां जानायफोरखौ इसोरा हामजायानो इसोरनिफ्राय गाज्रि रंजानायफोरखौसो बे अनसिंगारिगा जोबनाय बोथोराव गाज्रिफोरखौ जेरै गाज्रिफोरजों लोंनाय जानाय फैनायाव दाखालि फुजा जानानै थांबाय गोबांथार अनजायगाफोर नैबे जायगायावबो जोंनि माखासे इयुथफोरनि मोजांथार इयुथफोरनि माखासे मोजां प्रग्रामाव बिसोर बाहागो लानायनि उनाव सहैबाय नोंसिनिसो सहैबाय जेब्ला बिथांमोना न'आव सहैयाखै दुर्गा फुजायाव हरसे थालासो थाबाय लोंनानै लामा गोग्लैबाय गाज्रिफोरजों सोरजोंबा सेंग्राजों सिख्लाजों सिनायलायो एनाय फाबाव थांबाय जायहा इयुथनि प्रग्राम लादों मोजां सासे ख्रिस्टियानमोन माखौ सोलोंखो जेब्ला बिसोरो मोनाबिलियाव न'आव सहैबाय ट्रेनजों सहैबाय दुर्गा फुजायाव बै फुजायाव लोंनाय जानाय फैनायजों लामायाव उन्दुबाय आरो सोरजोंबा हमजाबाय बेबायदिनो अनजायगाफोर इसोरनिफ्राय गाज्रि रंजानायफोरखौसो अनसिंगा जागोन बे जोबनाय बोथोराव गोबांथार बेनिखायनो अनजायगाफोर नैबे बोथोरा सफैनायाव गोबां मानसिफोर गाज्रिफोरखौ बांसिन आंगोनानै बज'गोन बिसोरहा इसोरखौ खुलुमनायनि बिसोरबो गुनफोर दंमोन दासो खोन्थाबाय आं इयुथनि मोजां प्रग्रामाव बाहागो लाबाय मोजां गुन दंमोन आलिला बुंबाय इसोरखौ बाख्नायबाय एक्सन डेन्स खालामबाय मोजां खोनासंबाय गिर्जायावबो हाबबाय फाफसिखारबो लाबाय बेनो जादों गुन नाथाय इसोरनि बोलोखौ बिसोरो फोलाफिनबाय इसोरनि अननायखौ बिसोरो नेवसिगारफिनबाय गाज्रि खामानियाव इनाय फाफ मावनायाव जिनाहारियाव लोंनायाव बिसोरो इसोरनि बोलोखौ बिसोरो बिदिनो फोलाफिनबाय बेनिफ्रायनो जोङो बिसोरनिफ्राय एरखेदो हालेलुया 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 अनजायगाफोर बे जोबनाय बोथोराव मा ख्रिस्टानफोर मा गुबुन धोरोमनि गासैबो गोबां मानसिफ्रा आन्दायजोबगोन जेखि धोरोमनि सुबुं जा मानो गोबां मानसिफ्रा जोबनाय बोथोराव मानोना इसोरा सैताननो गासैखौबो हगारजोब्बाय बेनिखायनो बेनिफ्राय गसंथानोब्ला जायफ्रा इसोरजों नांथाबो बेजों देरहागोन अनजायगाफोर बेनिखायनो जायफ्रा इसोरजों नांथाबो बेल' देरहागोन मा धोरोमनि मा सुबुं जेखि धोरोमनि सुबुं जा मानो इसोरनियाव जायफ्रा नांथागोन बे गाज्रिनिफ्राय नों देरहानोब्ला बे सैताननिफ्राय देरहानोब्ला इसोरनियाव मोजां जिउ दादो हालेलुया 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 सानदों नामा मोनसे न'खराव ख्रिस्टानफोरनि न'खरावल' जौ लोंग्रा सानदों नामा बिनि न'खराव ड्राग्स जाग्रा जेखि सुबुं सोरनिबा न'खराव जों खोनानो मोनो जेखि समाजनि जेखि धोरोमनि सोरनिबा न'खराव गोबांथार बेबायदिनो फिसाफोरनि लोंनाय जानाय फिनाय बिसि फिसायनि सोरबा बिसिया गावनि फिसायखौ लानानै गुबुनजों थांनाय सोरबा फिसाया गुबुन हिन्जावखौ लानानै फैनाय आरो बेदिनो गावनि बिमा बिफा बिदा फंबायफोरजों अनलायनाय गैयियाव अनजायगाफोर दाखालि आं जेब्ला मोनसे जायगायाव थांदोंमोन जेब्ला बे समाव गथ' बिमाया जेब्ला गावनि फिसायखौ गारनानै इस्लाम हुसेननायजों बियो खारफालांबाय इस्लाम हुसेननायजों खारफालांनाय उनावहाय जेब्ला गथ'आ बुंदों मामा मालायफ्रा मालाय फिसाफोरखौ लानानै खाथियाव थायो मालाय बिमा बिफा गासैबो ज' जालायो नाथाय दिनै आंहा उन्दैनिफ्राय बिमा गैया मामा नों जेरावखि थाङा मानो फैफिन मामानो गाबदोंमोन बे इउटुबाव हगारदों दाखालि जेब्ला बियो बङाइगाव फैनानै थिग सान्थिपुर होननाय मोनसे जायगाथिं थांनायाव आयुर्वेदिकनि मुलि लायनो थांनायाव खोन्थाबाय नै नोंनि हिन्जावा 2.5 बोसोरनि उनाव फैफिननाय लोगो लोगो फिसाया थाब बेनिफ्राय बाइक लाना फैबाय लोगो लोगो हमबाय नोंखौनो आंनि फिसाजोआ नेगासिनो दं आंबो नोंखौ नेगासिनो जेरावखि थाङा मानो नों गुबुनजों खारफालांब्लाबो 2-3 बोसोर जोंना दंब्लाबो आं नोंखौ अननायजों मुगाया मुजिया बजबफिनगोन लानानै थांबाय गामियाव बिसार खालामबाय बेजोंनो नोङो फिसायजोंनो थाफिनगोन ना थाफिना नाथाय बे गोसो गैया अब्ला गासैखौबो डिटेल खोन्थाजोब्बाय आं नोंखौ नागारनानै थांनायनि खारना नै आंहा 2.5 बोसोरनि फिसा हौवासा दंबायो बै जाय मुसलमान हौवा बेनो दंमोन बेनि फट' भिडिअखौ खोन्थाजोब्बाय सप्ताह खेबसे दोनदों सप्ताह खेबसे ओंखाम जाला दै लोंला आं नोंखौ नाङा आंनि बे फिसा-हिन्जावखौ नाङा आंनो नांगौ बै आंनिया जाय गदाय आं सासे कार्तिक आइजोब्लाबो आं सासे ख्रिस्टानब्लाबो आं दा बेखौ मोजां मोनला जिसुखौ मोजां मोनला आङो बै जाय हुसेन बै
बे हुसेनखौसो मोजां मोनसै आरो फिसा हौवा सासे दंबायो बिनि बेबायदि जानाय लोंनाय गैयैखाय फिसाजोआबो बिराद गाबबाय आरो फिसायाबो गाबबाय गाबनानै थांदो आं बेखौ लाखिनो हाला नोंनि गोसोआ जुदि सैतानजोंसो आरो नोंनि बै गदाय फिसायखौसो नोङो मोजां मोननानै बाहाय थांबायब्ला आं हमथानो हाला आरो बेखौ बिदाय हरफिनबाय गारियाव थिखांनानै बङाइगावसिम हरबाय आरो गुवाहाटियाव बिसोर फैफिनबाय अनेकफोर जोबनाय बोथोराव बेबायदिनो गोबांथार बिदिनो बै मोदोमनिखौसो बे संसारनिखौसो गोबां मानसिफ्रा बजबनानै लागोन बेनिखायनो गोबां न'खराव गोजोननाय गैयै इसोरजों गैयै मानसिफ्रा गोजोननाय गैया दा नोंसोरनि न'खराव इसोरजों लोगोसे थादो देरहासार जानो थाखाय इसोरजों नांथाबोब्लासो जों बे सैताननिफ्राय बे सैताना जोंखौ सोरगिदिं न'खराव बारि दुमनाय बादि जोंखौ बेंख'ना दोनगासिनो दं बारग'नो राहानि गैयानो बे सैताननिफ्राय देरहानो बारग'नो राहा गैया बेखौ बारग'नो राहाब्ला जोङो इसोरजों नांथाबनांगोन गोबां न'खराव बिनाय गैला रंजानाय बिनाय गैला फुंनि बिनाय मोनानि बिनाय गैला देवबारावबो थांनाय गोसो गैला बेबायदिनो बेनिफ्राय देरहानोब्ला जायनि न'खराव न'खर गिर्जा लायो जायनि न'खराव सानफ्रोमबो बिनाय थायो जायनि न'खराव इसोरजों ज' जानानै बियो बे न'खरावसो देरहासार जागोन बे सैताननिफ्राय मानोना सैताननो हगारना होबाय पावारखौ जोबनायाव जायफ्रा गसंथागोन बेल' देरहासार जागोन आलेलुया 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 अन्दागाफोर बेनिखायनो दिनै आङो अन्दागा बिमा बिफा बिनानावफोर दिनै नोंथांमोननिसिम जोंनि फोथायारि आइ आफा आरो बिथांमोना बे जोबनाय बोथोराव बे गोब्राब बोथोराव माबायदि जानो नांगौ दिनै गोथार पाउलुसा तिमथिनो हरनाय गावनि लाइजामनिफ्राय जोंनि जिउखौ माबायदि गावनियाव फोरबोनियाव इसोरजों नांथाबनो थाखाय थिनदों बेखौ जों मिथिहोबाय